दिनैनि बे 35थि बोसोरारि जथुम्मा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जों लोगोसे सरजाबफानानै पानेरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 15थि बोसोरारि जथुम्मा बेयावहाय दा दिनैनि समाव जोङो बेफोरबायदि सावरायमेलनि टपिकखौ लानो गोनां जादों लाइमोनफोरनि गेजेराव जेरै धोरोमनि गियान लाहोनायाव लाइमोन आरो माइनाव आफादनि मावनांगौ बिबान। दा जोङो आफादगिरिया बुंना गालांखादों जोंनि बे गोदान मुगाया जाबाय कम्पिउटारनि मुगा। दा कम्पिउटारनि मुगायाव जोङो जोंनि गामियारि ओनसोलाव थानाय हाग्रा बंग्रा खाथि खाला हाजो हाला खाथि हाला थानाय मोनसे हारि जाय हारिया बर' हारिया गोदोनिफ्रायनो थैयां बर'बां सिबिबोबाय थानाय जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो दिनैनि बे मुगायाव ग्लबेलाइजेसननि गोहोमाव नुजानाय बा फेज जाबोनाय सेंग्रा सिख्लाफोरा लाइमोनफोरा बे बाथौ धोरोमखौ जोंनि मुलुगाव दैदेनलांनो हागोन ना हाया बे मोनसे जोबोद गिनांगौ बा साननो गोनां बाथ्रा। दा जियानो जा बाथौ धोरोमखौ जोङो जि धोरोमानो जाया मानो धोरोमनि गियाना मुलुगा जिमान सोलायबाबो मुलुगा जेथिं कम्पिउटाराइज जाबाबो AI नि जुग जाबाबो धोरोमानो धोरोमखौ रावबो सोलायनो हाया। आरो मोनसे धोरोमनि गियानखौ बे गियानखौ जिमान मडार्नाइजेसन खालामनो नाजाबाबो जोङो गोदोनि गियान धोरोमनि गियान जिथु फुंखा जोंखौ जों सानो फोथायनाय सानो बेखौ एखेयानो थागोन। बेखायनो आं बेनि सायाव मोनसे बुंहरनो सानदों जे बाथौ धोरोम गियान दा धोरोमनि गियान होनोब्ला जोङो जोंनि न'खरावनो जोङो आराम्भ खालामनांगोन। दा न'खराव आराम्भ खालामनाय सिगाङाव जोङो सोरखौ नुहुरगोन जोंनि लाइमोननि बा लाइमोन माइनावनि सिगाङावनो जों नुहुरगोन न'नि बिगोमा। दा न'नि बिगोमा होनोबा जोंनि आइ आफा आरो जाय न'खर दाफुंनायाव बिमा बिफानि गोहोमा गावनि गथ' गथायखौ जुदि जोङो गियान होनो हायाबा धोरोमनि थांखिखौ जोङो फोरोंनो हायाबा बे लाइमोनानो जा आरो माइनावानो जा बे जेसेबां गोजानाव थाङा मानो बेयो धोरोमनि बेलायाव जेबो गियाननि सिनाखि बा गियान फोरमायथिनायनि जेबो थांखिखौ फोसावनो हाहैनाय नङा। बेखायनो आङो बुङो गिबियावनो आङो बुंगोन जे माइनाव आरो लाइमोन आरो जोंनि माइनावखौ जोङो बोरैहाय गियान होनायाव बाहागो लानो हानाय जिउआव जोङो बिमा बिफाखौ जोङो बुंग्रोना नांगोन। दा किसुमान खोथा दङ आं बारा गोबाव लाया दे एसे सावरायग्रोनि। किसुमान खोथा दङ माबायदि खोथा दङ होनबा जोङो बिमा बिफाया जुदि धोरोमनि फारसे जेबो मिथियाबा जोङो गावनि गथ' गथायखौ जों जेबो गियान होनो हाया। दा बाथौ धोरोमा जाबाय जोङो नेचारखौ सिबिग्रा धोरोम। दा बे धोरोमाव नेचार होनोबा मिथिंगा होनोबा जोङो मिथिंगानि मोनबा गियानखौ जोङो लायो मोनबा फुंखाखौ जोङो फालियो। बे मोनबा फुंखायानो जाबाय जों बयबो मिथिगौ बार हा दै अर नङाबा सान एबा आरो अख्रां। जोङो बे मोनबा फुंखाखौ जोङो लानानै बाथौ मोनबा गियानखौ लानानै जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो फोसावबोदों बा बे बाथौनि मेन गियाना जाबाय बे मोनबा तथ्यनि सायावनो जाबोदों। बेखायनो दा जोङो मिथिंगानि गेजेराव थायो। दा मिथिंगानि गेजेराव थायोबा जोंनि बर' माहारिया मिथिंगानि सोमोन्दोजों मानसिनि सोमोन्दोजों जों बेखौ सिनाखि खालामनो हाग्रोनांगोन। जोङो हाजों माबायदि सोमोन्दो दं बारजों माबायदि सोमोन्दो दं अरजों माबायदि सोमोन्दो दं सानजों माबायदि सोमोन्दो दं आरो अख्रांजों जों सोमोन्दोआ माबायदि दं बेखिनि गियाना जोंनो गथ' गथायनो जों होनो हाग्रोनांगोन।
बिनि उनावसो जोङो जागोन धोरोम दा धोरोम दा मानसिनि धोरोम आरो जोङो सिबिबोनाय धोरोम बेनि पार्थक्यखौ जों हमनो हाग्रोनांगोन मानसिनि धोरोम होनोबा जों माखौ बुजिग्रोयो गिबियावनो दा सासे मोसौनि धोरोम बा मासे मोसौनि धोरोम मासे बोरमानि धोरोम सासे मानसिनि धोरोम होनोबा जोङो पार्थक्यआ बेलेग बेलेग जायो जा मानसि महरै धोरोम होनोबा मा मानसिया गियानि गुनि जानांगोन होनना बुङो बा मा होनगोन जायखौ जोङो नर्मेल हिउमेन बिं होनना बुङो जे रायदावनाय बयखौबो माथो होनाय थाबायनाय बयखौबो बरायनो हानाय गियान होनो हानाय रागा दुगा गैयै बेफोर जाबाय मा सासे मानसिनि धोरोम लोगोसे मा मानसिया ओंखाम जायो खिनाय हासुनाय थैनाय थांनाय जोनोम होनाय बेफोर जाबाय मानसिनि धोरोम दा बे धोरोमखौ जोङो मानसि हिसाबै जोङो ससाइटियाव जोङो बोरैहाय जोङो लाखिनो हायो मानसि हिसाबै जोङो बोरैहाय जोङो गौथुमै जयै गोजोनै जोङो थासारि खालामनानै लाखिनो हायो बन्डिंआव लाखिनो हायो जे बर' हारि हिसाबै जों बोरै लाखिनो हायो बेनो जाहैबाय जोंनि धोरोम मानसि माहारिनि धोरोम जायखौ जोङो बर' हारिनि गेजेराव बाथौ धोरोमखौ जोङो नाजावनानै लादों जा बाथौ धोरोमनि गियानखौ जोङो मिथियाब्ला बाथौ धोरोम फोसावनायखौ जोङो मुलुगाव फोसावनाया जोंहा गोब्राब जागोन बेखायनो आं बुंनो नाजादों बेखायनो दिनैनि आंनि थौले गोसोजों एसे गियान होनो नाजादों जे जोङो मिथिंगाजों सोमोन्दो होनोबा हमना ला बिमा बिफाजों जोङो बुङोब्ला गथ' गथायनि जों माबायदि जोङो गथ' गथायखौ जोङो रायलायो एक्चुवेलि बिमा बिफाया माबायदि रायलायो जोङो दा गिबियावनो जों माबायदि रायलायोबा गथ' खांनायनि उननिफ्रायनो गथ'आ जेब्ला रायदावो जेथिया बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै आप टु 5 years बोसोरबासिम सासे गथ' जोनोम होनायनिफ्राय बोसोरबासिम गथ'आ जि बुङो मिथिंगानिफ्राय जोङो जि बुङो बिमा बिफाया जि बुङो जि दिन्थियो बेखौनो बिसोरो ब्रेनाव सोनानै लायो खिन्थु बिसोरो एक्सप्रेस खालामा बुङा बिसोरो खिन्थु बिसोरनि ब्रेनाव थायो नोङो जेबो रायज्लायखामानोबो हाया बिसोरनि ब्रेनाव थायो बेखायनो बुंदों जों उन्दैनिफ्रायनो जोङो धोरोमजों लोगोसे जोंनि बुंनाय रावफोरा मोजां जानांगोन दा सासे बिमाया जोंनिया मा खालामो हमना ला एग्जाम्पल आं मोनसे होनो जे जोंनि ओंखाम संनाय ओंखाम संनायाव सोर सङो जोंनि माइनाव आफादा बांसिन बाहागो लायो गुबै आफादा दानिया लायो अबसे दा माइनाव आफादनि प्रधान खामानियानो जाबाय ओंखाम जाहोनाय गावनि गथ' गथायखौ ओंखाम जाहोनाय बा ओंखाम संनानै जाहोनाय बा दै लोंहोनाय बे समावनो जोंनिया गोरोन्थि खालामो माबायदि गोरोन्थि खालामो ओंखाम संनाय समाव जोङो मा गोसोजों सङो सासे हिन्जाव माहारिया ओंखाम संनाय समाव मा गोसोजों सङो गोथार गोसोजों सङो ना सोरजोंबा नांलायनानै गोसोजों सङो ना हौवाजों बोराबनानै सङो ना गावनि गथ'खौ रायनानै सङो बेनो जोंनि फार्स्ट साननो गोनां बाथ्रा दा सासे बिसिया बा सासे बिमाया गथ'खौ ओंखाम संनाय समाव बा जाहोनाय उनाव ओंखाम संनाय समाव जुदि आगोलाव नियम दंखायो आगोलनि बायदि नियम दंखायो मा नोमानाव इसिं न'आव हाबनायनि सिगां जोङो दुगैनांगौ होननानै बुंदों गावनि देहाखौ जुदि नोङो मन्दिर होननानै सानोबा मोनसे थानसालि होननानै सानोबा जोङो गावनि देहाखौ फोसाबनानैसो जानाय बा इसिं न'आव हाबनांगौ होननानै बुंदों दा बेफोरखौ जोंनि लाइमोना मिथिगौ बा मिथिया मिथिगौबाबो सिरि दं मिथियाबाबो मिथिखाया दा मानो मिथिया होनोब्ला जोंनि बिमा बिफाया दाय बेखायनो बुंदों मा संनाय समाव मोजां गोसो लानानैसो नों ओंखाम संनांगोन दे माबायदि मोजां गोसो होनोब्ला माबायदि जागोन मोजां गोसो होनोब्ला जे आं संनाय आदारखौ जानानै आंनि गथ' गथाय आरो बिसिया मोजां देहा जायो आरो गोग्गो देहा जायो आरो बिनि साननाय हनाया मोजां जायो बेबायदि गोसो लानानैसो जों ओंखाम संनांगोन
बेजों लोगोसे जोङो उन्दै गथ'फोरनो मा खालामो माब्लाबा दै लोंहोयो बिसायनो दै लोंहोयो बे दै लोंनाय समावबो जोङो दैया ओरैबायदि जिराद मोनसे बे मिथिंगानि जेखौ जोंनि धोरोमावबो दङ दै बार हा होनना बुंदों दै ओरैबायदि जिराद जोंनि 2005आव जापानी सासे डक्टरा मा खालामदों सासे रिसार्च स्कलारा दैया जे जोंनि साननाय हमनायखौ हमथानानै लाखिनो हायो मेम'रि दैया मेम'रि दङनो दा बे बुस्थुखौ पाब्लिकेशन खालामदों आरो बे पाब्लिकेशना ओरैबायदि प्रुफ जादों वाटार हेज द मेम'रि होननानै बुंदों बेखायनो मा बुंदों जोंनि देहाया मा जादों मानो होनोब्ला जोंनि देहाया 70% जोंनि 100%नि 70%आनो जोंनि देहाया दैजों दाजानाय बेखायनो मा बुंदों दै लोंहोनाय समाव गथ' गथायखौ मा खालामनांगौ मोजां गोसोजों बुंनानैसो दैखौ होनांगौ जागोन ना माबायदि दै लोङोबा खाम जायोबा जोङो मा खालामो दानि सिख्लाफोरा बा दानि गोदान मडार्न बिमाफोरा मा खालामो बहाबा थांनायनि खामानि हावरा दावरा गावनि लोगोफोरजों रायलायनाय बा गावनि सोरजोंबा नांलायनाय बेखौ सानै जोङो ओंखाम जाहोयो बा दै लोंहोयो दा बेबायदि खालामोबा जुदि दैया मेम'रि दोङोब्ला बे बुस्थुआ जोंनि दैयाव एट्रेक्ट खालामो हाबनानै थायो आरो हाबनानै थानाय बे रावनि सोदोबनि गोहोमा गथ' गथायनि देहायाव हाबो दा हाबनायनि लोगो मा जागोन बिनि गोसोआ मा जागोन नोंनि जिखिनि रागा दुगा हिंखा खैखा गोसो बेफोरो एस फादार एस सन एस मादार एस सन होननानै जायखौ जोङो बुंदों बेबायदि जायो नुदोंना माब्लाबा बिमाया जेरै फिसाजोआबो बिदिनो बिफाया जेरै फिसालाया बिदिनो होनना बुङो मानो why बहुत खोथा दं बेजों लोगोसे मा एभ्रिथिं इज मा होनगोन एनार्जि होनबा जों मा होनगोन गोहो जेरै जोङो बे मुलुगाव सोरजिनाय जिमान जिब जुनार दं जोङो डाइरेक्टलि बिफांनि सायाव बिफां लाइफां सायाव सोनारो मानो सोनारबा जों बिफां लाइफांनि प्रडाक्ट जायो माइरङा माइनिफ्राय जायो दा बेबायदि जोङो आरो माइया मानिफ्राय गोहो मोनो साननिफ्राय गोहो मोनो सान बेखौ एनार्जि बुंदों दा बे एनार्जिया जुदि बे एनार्जिखौ जोङो फोजोबस्रांनोबो हाया बा जोङो बानायनोबो हाया बेखायनो मा बुंदों साननिफ्राय बिफांसिम फैबाय एनार्जिया बिफांनिफ्राय माइरं हिसाबै जोङो जाबाय आरो जोंनि देहायाव बे माइरंनि एनार्जिया जोंनियाव फैबाय आरो बे जोंनि देहानिफ्राय आरो ओंखारनाय लामाजों ओंखारलांनानै आरो गुबुन जिब जुनारनो बियो एनार्जि होयो बेखायनो एभ्रिथिं इज एनार्जि दा नोङो मोजां गोसोजों नोङो खेथि खालामाबा माइरं जोङो मोजां नाजावाबा मोजां जाहोआबा आल्टिमेटलि मा जागोन जोंनि साननाय हनाय गोसोआ जोंनि गथ' गथायनियाव गाज्रि महर लागोन बेखायनो जोंनि बाथौ सिबियारि नोंथांमोनखौ आं खावलायदों बिमा माहारिखौ बुंदों बेजों लोगोसे माइनावखौ आं उनाव बुंगोन लाइमोनफोरखौ आं बुंगोन बेखायनो बुंदों आङो गिबियावनो बिमा बिफानि साननाय हनाया मोजां जानांगोन आरो जेरावखि थाङा मानो बिमा माहारिया जेरावखि थाङा मानो जि खामानि मावा मानो थांनायनि सिगां नोङो आलारि बाथि जलायनानैसो थां बाथौ थानसालियावनो जा बा नोङो जुदि टाउन सहराव थायोबा बाथौ थानसालि गैयाबा नोंनि रुमाव बाथौनि जिथु जोंहा सिम्बल दंखायो बेनि सायाव जि डिरेक्सनावनो जा नोङो आलारि बाथि सावनानैसो थां आरो बे आलारि बाथि सावनायानो बिगिनिं अफ दि इसोर सिबिनाय आलारि बाथि सावनाय गोसो जानायानो नोंनि इसोर नोंनि देहायाव इसोर हाबनाय बा इसोर सिबिनायनि लामायाव नोंहा दं बेखायनो आं बुंदों जेरावखि थाङा मानो जि खामानि मावा मानो जोङो मा खालामो
आलारि बाथिखौ सावनांगौ बा आलारि बाथिनि सिगाङाव जोङो बुंफोरनांगोन गावनि गोसोनि खोथाखौ जोङो समायलाहोनांगोन अब्लासो नोंनि साननाय हनाय गासै खामानियाबो जाफुंगोन दा आलारि बाथि सावनायाव जोङो बुंफोरनायनि खोथाया ओरैबायदि जानांगोन दा जों इसोर सिबिनायाव किसुमान नियम खान्थि दङ नियम खान्थिया ओरैबायदि आगोलनि आयुर्वेदिक हमिय'पेथि जों बेफोरखौ जोङो जुदि साननानै नायोबा बै समावबो जेरै जोङो योगा होनना बुंदों जायखौ पतंजलि बे आयुर्वेदिक नियम खान्थि किसुमान दं बे जे मानसि माहारिनि बे जेबो धोरोमनि खोथा नङा योगाया जेबो धोरोमनि खोथा नङा योगाया फोरोङो मा मानसिनि देहाखौ बोरैहाय जोङो स्ट्रं लाखिनांगौ मा खालामबा जोङो जोंनि ब्रिदिंखौ लाखिनांगौ जोंनि हां लानायाथ' जोंनि जिउ नोंहा जिउआव देहायाव हां गैयाबा जिउ गैला बेखौ जों मिथिखा बेखायनो हां जों बोरै लानांगौ हां लानायाव जोङो देहाखौ माबायदि खालामनांगौ देहाखौ माबायदि गुफुं खालामनो हायो बेफोर नियम निति दं बे जाबाय नेचार हिउमेन नेचार दा बुंनांगौबा बहुत खोथा दं खिन्थु बेखायनो आं बुंदों दा इसोर सिबिनायाव जोंनि बाथौ धोरोम हिसाबै माबायदि सिबिब्ला जों इसोर मोनदांनो हायो आं मोनसे फेक्ट बुंनो डिबेट जानो हागौ इसोरा मोनसे खोथा गोसोआव लाखि इसोरा जोंनि ब्रेननि बाहेराव गैया बे खोथाखौ खिन्थु नोंसोरो किसुमाना हामा मोननो हागौ आरो जुदि सानना नायोबा बे नंगौ जोंनि साननायनि बाहेराव इसोर गैया खिन्थु जोङो इसोरखौ जोङो बेनो इसोर होननानै जोङो बुंनो हाया खिन्थु जों इसोरखौ मा खालामनो हायो जों इसोरखौ हमदांनोसो हायो आरो बे हमदांनो हानाय गोसोखौ इसोरा माब्ला होगोन नोंनो जेब्ला नों गावनो आं जेबायदि बुंनाय बेबायदि जुदि नियमखौ जोङो खालामनो हायो एभ्रि एक्टिभिटिस जोङो दानि जुगाव मा हा दै बार अख्रां होनना बुंदों हानि सोमोन्दो नोङो गैयाबा मानसि माहारिया मा जायो मिथिबाय दा जोङो माइग्रेन जे खर' सायो टेनसन जायोना मानि थाखाय जायो गथ'फोरा मानि थाखाय जायो मानो होनोब्ला 24 घन्टा जोङो सेन्देल जुता मुजा गानहोनानै गथ'फोरखौ दोनो दिस इज द रिजन बुजिबाय दा मानो होनोब्ला जोङो हाजों जा सोमोन्दो गैया जोंनि गथ'खौ जोंनि मानसि माहारिया मडार्नाइजेसनजों लोगोसे जोङो हाजों सोमोन्दो गैया जालांदों आरो दायो हानिनो ट्रिटमेन्ट नेचारोपेथि हानिनो ट्रिटमेन्ट दैनि ट्रिटमेन्ट बेबायदि मेडिकेल रिसार्च हस्पिटाल जाफुंगासिनो दङ आगोलनि नियम बिथिखौ लाबोगासिनो दङ मडार्न साइन्सआव मानो होनोब्ला हाजों नोङो सोमोन्दो थायोबा मा जायो हाया जाबाय मा आर्थिन कारेन्टआव जों नुयोना कारेन्टआव आर्थिन होयोबा मा खालामो हा सिङाव मोनसे रड हबनानै बेजों तार कानेक्सन खालामनानै जोङो नेगेटिभ लाइनखौ जोङो हाजों हरो पजिटिभ एन्ड नेगेटिभ लाइनखौ जा हाजों आर्थिन खालामबा नेगेटिभ खालामोबा जों हाजों जुदि टाच खालामोबा जोंनि साननाय हनाय जितु इलेक्ट्रन फ्ल' देहानि जितु इलेक्ट्रन फ्ल' नेगेटिभ चार्ज इलेक्ट्रन फ्ल' बे हायाव ओंखारलाङो नोङो जुदि आधा घन्टा हाजों जुदि गानानै थायोबा खालि आथिंजों नोंनि गोसोआ रेजें जायो साननानै नाय आरो खालामनानै नाय नंगौना नङा माब्लाबा जुदि गोसोआ दुरबल जायोब्ला माब्लाबा जुदि गोसोआ टेनसन जायोब्ला माब्लाबा जुदि गोसोआ खोब खर' सानाय बोरैबा ओलोर मोनदोंबा नोङो खालि आथिंजों हायाव आधा घन्टासो नोङो था जनानै था बा थाबाय बेनि उनाव नोङो रिजाल्ट होनाय माबायदि नङा आं बुंनाया नंगौना नङा नोंसोर फोरमान जागोन स' दिस आर द कानेक्सन नेचार आरो बे नेचारखौ सिबिनायानो जाबाय जोंनि गुबै धोरोम बाथौ धोरोम आरो बे गुबै धोरोमखौ जोंहा सिबिनायाव दानि लाइमोनफोरा मानो अनसायनो रोङाखै हवाय मानो अनसायनो रोङाखै जा कारना दा बेनो जाहैबाय
जोंनि धोरोमखौ जोङो फोसावनायाव एसे खिलिमिलि जानानै फैदों नामा? जोंनि धोरोम फोसावनाय नेमखान्थियाव एसे खिलिमिलि जानानै बा फोरोंथिनायाव एसे गोरोन्थि जानानै दं नामा? बेफोरसो जोंहा साननो गोनां बाथ्रा। दा आं मोनसे खोथा बुंनो नोंसोरो नाय जेथिया जोङो आलारि बाथि फोजोङोबा नोंसोर मा खालामो? आलारि बाथि फोजोङोबा माजों आगदा आखाइजोंना आगसि आखाइजों नियम दङ ना माबा खालामो? माबा सानफेरदों माब्लाबा? आलारि बाथि फोजोंबा जों माजों फोजोङो? बे अजाफोरा जे आखाइ खायोना बेयाव आगदा खायोना आगसा खायो? मा जाखायो? What is the reason behind it? मानो? Why? There is the reason. जोङो डक्टरा पाल्स गोथां दोङो ना लोमजादों ना मादों ब्लाड रेट फ्ल'यिं रेट मायाव नायो? पाल्स रेट. Why? आरो बे जायगायावनो जोङो मा खुन्दुं गोजा खाहोयो बा खुन्दुं गुफुर खाहोयो। मानो? आरो माबायदि खाहोयो बे अजाया? माबायदि? There are some rules. आगोलनि जोंनि बर' माहारिनि आबै आबौमोना मिथियोमोन। बेनो जाहैबाय मा? जेब्ला नोङो माबा मोनसे खायो अब्ला नोङो जोंनि हांखौ सिंथिं लानानै हमथानांगौ। लाइकवाइज थिग बेबायदिनो जोङो जेथिया आलारि बाथि फोजोंनायनि सिगां जोङो हांखौ सिङाव लानांगौ। हांखौ बाहेराव नङा। हांखौ हमथानानैसो नोङो आलारि बाथि फोजोंनांगौ। जागोन ना? आरो मोनसे नियम दङ। दा हां होननाय लोगो लोगो मा? जोंनि हांआनो जाबाय मा? जिउ। खासेवखौ मिथियोना? खासेवखौ मिथियो दा? खासेवा जाबाय बे बुहुमाव बयनिख्रुइबो लावसिन जिउ गोनां जुनार बा जिब। मानो होनोब्ला 1 मिनिटाव बियो हांखौनो लाया, खेबसेबो लाया। 5 मिनिटावसो बियो खेबसे ना खेबनै लायो। 5 minutes, within the 5 minutes बे खेबसे इनहेल खालामो। आरो जाय जिबनि जिउआ सर्ट, जेरै थाम्फै बिसोरनि हां लानाया 1 मिनिटावनो 60 टाइम 50 टाइम। दा मानसिनिया बेसेबां दायो? 1 मिनिटाव जों हां लानाय हगारनाया बेसेबां दायो? बेसेबां? 20-30? Within 20-30. So within 20-30 बा नों सानना नाय मानसिया बेसेबां जोरो? दानि जुगाव जोंनि आसामाव इण्डियायाव एटलिस्ट 80 years। किन्तु मानसिनि जिन बायदियै सेलनि पावार हिसाबै मानसिनि जिबख्रिनि थासारिया जिउआव 130 years मेक्सिमाम 130 years। जुदि नोङो गावनि देहाखौ मोजां लाखियोबा 130 बोसोरसिम नोङो थांनानै थागोन। किन्तु दानि जुगाव जोंनि मानसिया 130 बोसोर थांला। आदार देन जापान, करिया बेफोरथिं थाङो। आरो बिसोरथिं जानाय लोंनायनि नियम दं। जों जानायाव बोरै जानांगौ? खामफ्लायाव जनानै जानाय बे आगोलाव नियम दंमोन। दानि गथ'फोरा जाया। जोंनि मडार्न साकरि गोनां माहाजोन जायखिना फैसा गोनां सब मडार्नाइज जाया। मायाव जायो? टेबोलाव जयो। आरो किचेन मडार्नाइज किचेन गसंनानै सङो। दिस इज ए रं वे। आगोलाव माबायदि सङोमोन? अदाबाव जनानै सङोमोन। आरो जनानै संनायासो गावनि देहानि थाखाय मोजां। आरो जायनि थाखाय जोंनि हिन्जाव माहारि बिमा माहारिया मा जादों? सिं सायो, आथिं सायो। दिस इज द रिजन। गसंनानै संनाय जानायाबो मा? तारातारि गसंनानै जायो, टेबोलाव जायो। दिस आर द नट वे। नों जापाननि जानाय लोंनायखौ नायोब्ला जापाननि जानाय आगोलनि जोंनि मानसि माहारिनि जानाय सेम। जानायनि सिगां आरो मोनसे खोथा गोसोखांनो, जानायनि सिगां जों मा खालामोमोन? आगोलाव नुदों खोमा नोंसोरो प्रे खालामो, इसोरनिसिम साबायखर बावो। दासिमबो जोङो हाबा
बिबा समाव मा खालामो जोङो रायजोनो होनायनि सिगां जोंनो मोदाय रायजोनो बावग्रोयो दिस इज द वे बावग्रोनांगोन जों मालायनो बे जाबाय इसोर सिबिनायनि लामा जाखांनायनि उनाव जोङो सैमानो होयो दिस आर द साम रुल्स दानिया खिन्थु गथ'फ्रा मा सैमाखौनो सैनो हाला मावजि सैनो हाला मानो सैमाया जोंजों थाफाखायो मावजियाबो थायो जोंजों मानो थायो दिस आर द साम रिलेशनशिप विथ आस बिसोर जोंहा सोमोन्दो दं जानायनि सिगाङावनो मावजिया नोंनो बारल'बाय थागोन ओंखाम जानायनि होफैनायनि सिगाङावनो मावजिनि नों होग्राबा नोङो ओंखामखौ खान्थि मोनजाया बाय हिन्दु इज ए कालचार नट ए रिलिजियन हिन्दुनाइजाव आगोलनि बिजाबाव लिरनाय दङ मा मावजिया जाबाय राहु केतु मिथियोना राहु केतु बे हिन्दु धोरोमनि माबा हिसाबै राहुनो आरो सैमाया जाबाय केतु बेखायनो मा खालामो राहुनोबो जाहोयो केतुनोबो जाहोयो देट मिन्स वा मावजि आरो सैमाजों जाहोबा राहु आरो केतुनि ग्रहआ नोंहा दानगारबाय बे जाबाय हिन्दुनि फिल'सफि राइट किन्तु मोनसे खोथाया जाबाय गासै रिलिजियनानो सेम बिमा बिफानि अनगायै रावबो धोरोम गैया बिमा बिफाखौ जाय सिबिनो रोङा जाय लाइमोना सिबिनो रोङा बा जाय उथिफुनाय सेंग्रा सिख्लाया सिबिनो रोङा बे सेंग्रा सिख्लाया गावबो गियान होनो रोङा इयुनाव बे आन्दायखागोन सियर 100% बिमा बिफानि राव सोरबा बैसो गोनांनि राव आशीर्बाद आरो जोंनि एभ्रि वर्ड जों जि बुङो बेफोरो मोनफा मोनफा आशीर्बाद बेखायनो जोङो गासैनोबो हामा खोथा बुंनो हाया गथ'फोरखौ जोङो जेब्लाबो हामा खोथा बुंखाया बुंनोबो नांखाया मानो होनबा दे आर द फलोवार बिसोरो जोंखौ मिमिक्रि खालामो लाइफ इज ए मिमिक्रि खालामो जों जि दिन्थिगोन बेखौनो इयुनाव बिसोरो दिन्थिगोन जों जुदि हामा दिन्थिबा बिसोरबो इयुनाव हामा दिन्थिगोन दा जोंनि मडार्नाइज पेरेन्ट्स जायखौ जोङो मडार्नाइज पेरेन्ट्स दानि जुगनि जिथु बिमा बिफा होनना बुंदों बिसोरो हाफ मडार्नाइज बिजाबो जाया कारन बिमा बिफानिफ्रायबो मोजां सोलोंबोआसै दाबो मोजां सोलोंनो टाइम गैया बिसोरो खिसिरि बेखायनो आं बुंदों आलारि बाथि फोजोङोबा हांखौ सिङाव ला देन जलाय आरो बे हां हमथानानै नोङो जि बोर बियो that will be fulfilled in your life आरो बेखौ नोङो मा बुंगोन बेखौ नोङो लिरनानै ला NLP दानि गोदान मुगायाव बेखौ बुंदों मा NLP थेरापि निउर' लेंगुइस्टिक प्रग्रामिं ब्रेनखौ लिंगुइस्टिक बुङो नों जि बुङो जि लुगैदों जिउआव बेखौ नोङो लिरनानै ला आरो बे लिरनानै लानायखौ माब्ला बुंगोन नोङो when जेब्ला नोङो early in the morning first जेब्ला नोङो सारि मोनो मेगन खेवो बिसनायाव अब्लानिया नोङो बेखिनि लाइनखौ नों गोसोखांनांगोन इसोरखौ बावग्रोनांगोन एन्ड आरो माब्ला जेब्ला नोङो उन्दुनायनि सिगां नोङो थाङो अब्ला जि नोङो लुगैदों जिउआव दानि लाइमोनफ्रा जि लुगैदों बेखौ नोङो लिरनानै ला रिपिटिसन आफ्टार रिपिटिसन मा जागोन आफ्टार 30 days बा 45 days and 60 days जोंनि ब्रेना मा जागोन ब्रेनाव साबकनसियास माइन्डआव बेखिनि हाबनानै थागोन जोंनि ब्रेना मोननै रोखोमनि दं माइन्ड गोसोआ मोननै रोखोमनि दङ मोनसे जाबाय साबकनसियास माइन्ड एन्ड कनसियास माइन्ड कनसियासआ जाबाय मा आं जायखौ दा साननानै बुंगासिनो दं एन्ड साबकनसियास जायोबा दाउ सानाव नुजाया बेयो जिता जोङो हराव जोंनि मेगना उन्दुलाङो अब्लाना जोंनि ब्रेनाव माबा माबि सोलियोना बेफोर जाबाय साबकनसियास माइन्डआव हाबना थानाय राव बा सोदोब बेखायनो
बेफोरबायदि खोथाखौ जोङो बुंनो थाङोबा लिरनानै लानांगोन। आं उन्दैनिफ्रायनो आंहा मोनसे आरज दं। दिनैसिम still today I repeat this and whatever I have repeated everything is getting. आं बाबादों आइदों बोराइ बाथौ जोंनि बारेङाबारि गामिनि बाथौ थानसालियाव जेब्लाबो थाङोमोन। मोनाबिलि समाव जों आरज गाबोमोन। दानियासो गामि गामि बेबायदि सोंना फुङाव थाङो। जोंहा आरो दायो फुङाव मिलाया टाइमा बेबायदि जाना दङ। थाङोमोन आङो आप टु मास्टार डिग्री जिथिया फरायनाय समाव थाङो आरो दिनैसिम जिथिया आफ्टार गेटिं द माइ जब स्टिल टुडे आं जेराव थाङा माने एभ्रि डे व्हेन आइ गो टु कलेजाव जेब्ला थाङो आलारि बाथि फोजोङालासेनो आं थाङा। दिस इज माइ रुल। आरो गोसोआ ओरैबायदि पिस जायो, ओरैबायदि मोजां। इउ डोन्ट नो व्हेन द गड विल लिड इउ। इसोरा नोंखौ मा जाहोगोन नोङो गावखौनो हमथानो हानाय नङा। ओरैबायदि गाहाम नोङो। दा बेखायनो आं बुंदों आइ एम माइसेल्फ सासे बाथौ धोरोमारि हिसाबै बाथौ धोरोम सिबिनानै सोरबा जुदि बुंबा जेबो लाब गैया, बाथौ धोरोमा जेबो गियान होनो रोङा होनोबा आं बेखौ रायफोरगोन, हामा मोनगोन आं। इसोर सिबिनाय सम जेरावबो लाइट जलायो। व्हेन यू स्टार्ट सामथिं निउ जेरावबो नोङो आलारि बाथि जलायो लाइट। आरो बे अरानो जोंखौ सानसे जों अरावनो गोमोरलाङो। बेनो लाइट। बेखायनो बुंदों बहुद टाइम थांबाय आरो समबो जाबाय। बेखायनो बुंदों आरज जिथिया जोङो आलारि बाथि फोजोङो हांखो सिङाव ला आरो हां सिं लाखांनानैसो जि बुंनो गोसो बुं। जेसां हायो दिस इज अ प्रेक्टिस एन्ड बिनि उनावसो जलाय। आरो नोंसोरो मोनसे खोथा नोजोर खालाम, जोंनि हाङा जोंहा मोननै गन्थं गुदुं दं, लेफ्ट एन्ड राइट नस्ट्रिल। जोंनि हाङा मोननैथिंबो गवा। लक्ष्य खालाम नोंसोरो लेफ्ट साइड एन्ड राइट साइड। बांसिनानो लेफ्ट साइडथिं गयो आरो बांसिनानो राइट साइडथिं गयो। नोजोर खालाम, जाय मानसिनि लेफ्ट साइडथिं बांसिन बारा गयो बे मानसिया थान्दा नरम। आरो जाय मानसिया ब्लाड प्रेसार हाई ब्लाड प्रेसार दं बा एकदम हाग्रा ताग्रा बेफोरबायदि मानसिया पार्टिकुलारलि मेक्सिमाम टाइमाव राइट साइडथिं गयो। बेखायनो बेनि आइडियानो जाहैबाय मा, जेब्ला नोङो हाई ब्लाड प्रेसार जायो अब्ला नोङो राइट नस्ट्रिलखौ बन्द खालामनानै लेफ्ट नस्ट्रिलथिं हां ला। Within the 10 minutes you check the blood pressure will be normal. दं बेफोर जाबाय थेरापि। आरो बे हां लानाय प्रेक्टिसानो जोंनि मानसिनि धोरोम। आरो बे मानसिनि धोरोमखौ नों एक्जेक्ट जुदि हमदांनो हायोबा जिखुनु धोरोमानो जा एभ्रिथिं इज सेम। आरो गुबुन धोरोमखौ नोङो लानानै अमुगा मोजां बे साननाय हनाया जोंनि गोसोआव फैनाय नङा। दिनै बेयाव फैनानै आं हास'वाखै बुंस'नो, थेवबो लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायो, जोंनि उथिफुनाय लाइमोनफोरनि बिबाना जाहैबाय मा, गिबियावनो बिमा बिफाखौ जोङो सिबिनो रोंनांगोन। बिमा बिफा सिबिनायानो धोरोम। आरो बिमा बिफा नोङो जुदि गासै सोरबा बुङोबा ग्रह दाननाय मा दाननाय बुङोबा बिमा बिफायानो जाहैबाय जोंनि गासैनिबो गुरु। आरो बिसोरखौ सिबिनायानो नोंनि गासै नेगेटिभ एनार्जि ग्रहआनो जा मा जा जोबस्राङो। बेखौ खिन्थु गोसोआव लाखि। डोन्ट फल' द आदार्स। थिग बेनि जाबाय मा, दा लाइमोनफोरा मोनसे खामानि दं आं जायखौ बुंफुंनो नागिरदों। दायो जाबाय मा, जोंनि कम्पिउटाराइज जुग आफादगिरिया बुंना गालांदों। येस, एआइनि जुग। रिल्स बानायो, इउटिउबार दं जोंनि बर'नि गेजेरावबो। दा बिसोरबायदि लाइमोना आं मोनसे खावलायगोन मा, धोरोम फोसावनायाव माबायदि जायो मिथिबाय? जोंनि धोरोमखौबो जुदि
जे खायसे जे कार्टन दङ ना दे बेलेग कार्टन आरो मा जेनेबा सोरबा इसोरनि महर लानानै बासायफैनाय माने बेबायदि रिल्स नोंसोर नुदों खोमा स' बेफोरबायदि रिल्स जोंनि बाथौ धोरोमखौबो शिब राजानि महराव बा जोंनि आइ माइनावनि महराव जुदि बेबायदि नाटक फिसा फिसा ससे ससे जुदि रिल्स बानायनानै फोसावनो हायोबा निस्सय जोंनि धोरोमाबो उन्दै उन्दै गथ'नियाव हाबनानै थागोन बाथौ धोरोमासो बा बाथौ बोराया शिब बोरायासो बेबायदि माबाया हाबनानै थागोन आरो जाय बुस्थुआ रिपिटिसन जायो रिल्स जों नुदोंना रिल्स एडभार्टाइजमेन्ट मानो होयो 30 सेकेन्ड 20 सेकेन्ड वाइ बिकज दि शर्ट क्लिप्स when repeated ब्रेनाव हाबनानै थायो दा गथ'फोरा बिदिनो रिल्स माने एडिक्टेड मबाइल माने एडिक्टेड भिजुएल इफेक्ट लेंगुवेज इफेक्ट बेखायनो आङो जायफोरा जोंनि समाजाव बर' हारिनि जिथु लाइमोन समाज जायफोरा इउटिउबार फेसबुकआव टुइटाराव जायफोरा पाब्लिश खालायो बिसोरो जोंनि धोरोमनि सायावबो एसे एसे लिरग्रानि खालाम नाटक खालाम ग्राफिक डिजाइनिं सोलों कर्स लानांगौ बा 6 मान्थनि कर्स ला 1 इयारनि कर्स ला बेफोरबायदि कर्स लानानै डिजाइन खालामनानै जोंनि धोरोमखौ फोसावलां नोंसोर फोसावबासो जागोन बेखायनो बुंदों बेयाव सावरायमेला धोरोम गियान लाहोनायाव लाइमोननि गोदोर बिबान दं स' जागोन आरो किसुमान खोथा दं समनि आंखाल आं बारा सम लाला आरो माब्लाबा बिदिनो सम मोनोब्ला जोङो सावरायगोन समजों लोगोसे सावरायगोन आरो बिमा बिफानि सायाव जिखिनि गियान होनो बहुद दं सम मोनबा मोजां सावरायगोन बेखिना बुंनानै आङो दिनैनि बे 35थि बोसोरारि जथुम्मा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे पानेरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 15थि बोसोरारि जुथुम्माखौ खुंफुंनाय बे गामिनि रायजो राजा नोंथांमोन आरो बिबानगिरि नोंथांमोननि हांख्रायनायाव नुजाथि फैनानै जोबोद गावखौनो खाफाल गोनां सानदों आरो जिमान हागौ आंबो बे धोरोमखौ फोसावलांगोन कारन खामानि बहुत दं जोंहाबो खामानि दं कारन जोङो मा आंनिया जाबाय बिफांनि आइडिया बे बिफां आइडियायाव जों सिजौ बिफांखौ जोङो प्रधान जोङो सिम्बल हिसाबै बाहायो बा सिजौ बिफांखौ आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों सिजौ बिफांखौ जोंनि आगोलनि जायथु धोरोमगिरि बा जों बाथौ धोरोम शिब बोराया ओरैबायदि सिम्बल बे बाथौ माबाखौ सिजौ बिफांखौ कालेक्सन खालामबाय नोंसोरो साननानै नाय बे सिजौ बिफाङा जोंनि हाग्रायाव मोना खिन्थु जोंनि खाथि खाला हाग्रा पाहार ओनसोलफोराव मोना नोंसोर नायदों ना माब्लाबा बे जाबाय मोनसे रेयार स्पिसिस रेयार मिन्स मोनबाङा एन्डेन्जार खैफोद गोनां जाय बुस्थुखौ जोङो जोंनि माहारिया बर' माहारिया जुदि बेखौ जोङो लाखियाबा बेयो थांनानै थानाय नङा स' साम मेनि डिप मिनिंस आर देयर मिनिङा दं बहुत मिनिं दं बेखौ अनलि खोला भारत आरो सोनाबा रायजोफोरावसो मोनो जाययाव बालाहामा जायगाफोरावसो मोनो आरो बे बालाहामा बायदि दै गैयै बोसोरसेयावबो थबथिंसे दै मोनि जायगायाव सिजौ बिफाङा थांनानै थायो स' बेफोरबायदि बिफांखौ जोंनि धोरोमा बासिनानै लादों बहुद गियान गोनां दं जागोन स' बाथौ धोरोमखौ फोसावनायाव जोंनि गभर्नमेन्टआबो बहुत बाहागो लादों दा 27 जानुवारिखौ जोंहा रायजिक हलिडे हिसाबै डिक्लेयार खालामबाय आरो लोगोसे दिनै दाखालि बागुरुम्बा दोहौआ दिनै वर्ल्डआव प्रसार जाबाय जिथिया जोंनि प्राइम मिनिस्टार मदि सारा जिहेतु बिनि टुइटाराव जिहेतु बे बागुरुम्बा क्लिपखौ आपल'ड खालामदोंमोन आपल'ड खालामनायाव मर देन 1 डेयावनो 20 मिलियन